350 जात्रा जाबाय दिनै लोगोफोर बारे बाप दन को बा ओइ जुगनो गान हुनी बा तन्ने करबाइली আমি খানাপাড়াৰ পৰা আহিছো হয় নেকি আচ্ছা लोगोफोर ओमफ्राय नैयाव स्टल लागायदों स्टल अमा बेदर सावनाय ना साव ओमफ्राय गोरि ना सावनाय चिकेन सावनाय बिदिनो मोननै मोनथामजों माने बानायदों आरो ओमफ्राय लोगोफोरनि बे जाबाय गोसोम माने गोजाया साइनि माने जुमाय आरो लोगोफोर मिसिंफोरा जे बानायो साइनि जुमाय बेखौनो फानदों आरो मोनसे बथलाव 150 टाका गुरि लोगोफोर जानोबा फैबानो जाबाय साबस्क्राइब शेयार ओमफ्राय लोगोफोर चेनेलखौ साबस्क्राइब लाइक खालाम शेयार खालाम फेसबुक पेजाव दंबा फेसबुक पेजखौ फल' खालामना हो लोगोफोर ओमफ्राय बे दखाना आंनि नङा बे दखाना मालिकनिनो आंखौ इयाव जिरायनो होदों आंखौनो फाननो होदों आंनो बानायो बेयाव बरियानो माने जुमायफोरखौ आं बानायदों लोगोफोर जुमायफोरखौ डाइरेक्टलि बायना लाबोदों हलसेल माराव ओमफ्राय आं इयाव फाननांगौ आरो फाननानै ओमफ्राय बरियानो कास्टमारफोर फैयो जायो ओमफ्राय नैरैहाय गोथां एकदम ना फिसिना दोनदों डाइरेक्ट कास्टमारफोर नुबाथाय डाइरेक्ट कास्टमारफोरा बिनिफ्राय माने बुथारनानै ओमफ्राय सावनानै जाहोयो लोगोफोर बरियानो लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय गाइस ओमफ्राय 350 टाका फार्स्ट जात्रा जाबाय लोगोफोर ओमफ्राय रावबो कास्टमार गैथ'आ आंनो एसे थाना नांनाय बिदिनो आङो जिरायनानै थागासिनो दं आरो बे दखानाव कास्टमार फैगोनबा होननानै लोगोफोर चेनेलखौ नायबा साबस्क्राइब